मोगथांखौ संदाननानै। दावबायारि जानानै बोरै दावबायनो गुदु लामा, नाबिक जानानै बोरै जावलांनो गुमुर गैयै लैथोमा, गेलेगिरि जानानै बोरै बादायनो समनि खेला। नों बुंनाय बादि गोरोबहोसै आं दा जायगा आरो आखुथायनि खाबु हमनानै, मिथिंगानि लोगो लोगो मोगथांखौ संदाननानै। मानखौ मिनिनायजों गासिननानै, दाहाखौ अनसायनायजों बोजबनानै, दैमानि बबे गाथोनाव बोरै गोजोमनो, थाला मोनै दैमायाव बोरै सानस्रिनो। नों बुंनाय बादि मिनि मिनियै बारहोयो आं दा समनि सालायाव गेलेनाय रावफोरजों गोरोबै गोरोबै। हैया मैया गेलेनानैबो रंजानाय मोनो माथो, समनि दिन्दां दिरुङाव गाखोनानै। थाइनै मेगनाव बेरखांनाय रिंसार गैयै सोदोबफोरजों गोबां सोंलु दैखाङो माब्लाबा फिन मोनजोबै सोंलु। सुरनाय आथिंनि आगानावबो खोनायो गोबां ओंथि गोनां फुथिसारि खबामि गारां। अब्लालाय आं मानोथो मुं सुबावनो सोरखौ, एबा दिखार होबावनो सोरखौ थावनाय गैयै सालायनि दाय होनानै। बेफोरावनो दंबोला जेराव सुरनाय आगाननि गोदै देंखो, जिउ जारिमिननि मुहिनां बिबार आरो थिनाय बिन्दो होसोनायनि गोख्रों हान्थिनाय गोहो। बेनिखायनो नों बुंनाय बादि आंगो आंगो आं दा गासैनिबो मेगन, आथिं, आखाइ, सालाय, सोदोब, आगान आरो मिथिंगानि आखुथायफोरजों नुनाय, साननाय, बुंनाय आरो फाव फेसनजों जेननाय देरहानाय